गिबियावनो बिटिआरनि मानगोनां सीएम बिथां प्रमद बर' सारनिसिम जोङो महरगिरिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरगोन। मानोना बियो जोंनि गोलाव समनि मोनसे आसामोन, सिमांमोन। दिनै बे सिमाङा मोगथाङाव जाफुंसारबाय। बेयो जोंनि थाखाय बर' हारिमुनि थाखाय मोनसे जारिमिनारि गोग्गाथाव सान। जेखि जाया बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना जोंनि बर' हारिमुखौ फेहेरनांगौ, फोजौनांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव बायदिसिना हाबाफारि लाबोबाय थादों, खामानि मावबोबाय थादों। जोंनि हारिमुखौ फेहेरनो गोनांबा बा डेभेलप खालामनो गोनांब्ला जितु सावथुननि जि रल, बे रला माने खोब मख'जाथाव। दा बेखायनो जों सावथुनखौ गोजौ थाखोनि खालामनानै दिहुननानै बे सावथुनखौ जाहाथे गुबुनारिफ्राबो नायो, दा बेफोर खोथाखौ जों सिन्था खालामबोबाय थानाय जादों। दा गतिके गोजौ थाखोनि सावथुन दिहुननो गोनांब्ला जोंनो सिनेमा हलनि जे गोनांथि दङ, बे गोनांथिखौ जों सानखांनो हादोंमोन। आरो बिनि उनावहाय गुबुन गुबुन समाव जोङो सरकारनो माने मेम'रेन्डाम होबोबाय थादों। फैयै फैयै दिनै जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्ट फोथार मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि बे मेम'रेन्डामखौ सनमान होनानै गिबि खोलोबनि थाखाय गंद' सिनेमा हल लुफुंगासिनो दङ। दिनै माने सेरफांगुरिनि लुफुंनाय खामानिया जोबनायनि उनाव दिनै बेखेवनो हाबाय। गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों। जों बेखौनो आसा खालामगोन जोंनि सावथुन दिहुनगिरि बिथांमोना बेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजों जाहाथे इयुनावहाय गोजौ थाखोनि सावथुन दिहुननायनि थाखाय थुलुंगा मोनो आरो गोजौ थाखोनि सावथुन दिहुननानै जाहाथे जों गुबुननोबो जोंनि बे सावथुनखौ नायहोनो हायो। आरो गुबुनफ्रा जेला जोंनि सावथुनखौ नायगोन अब्लानो जोंनि हारिमुवा गुबुनजों मिथिजागोन बा जोङो फोसावनो हागोन। निस्सय बेयो दिनै जे सिनेमा हल जोंनि गेजेराव गिबि खोलोबनि थाखाय जा 6टा सिनेमा हल लुफुंगासिनो दं, बिनि गेजेरजों जोङो मोनसे डिसिप्लिनाव लाबोनो हागोन। आरो साफ्रोमबो दिहुनगिरिया बा डाइरेक्टरफ्रा बे सावथुनखौ गोजौ थाखोनि जे खालामनो नांगौ बे खोथाखौ सिन्था खालामगोन। बेनो जोंनि मोनसे आगानसे जौगानाय। आं आसा खालामगोन इयुननि समावहाय आरोबाव जोङो बिनि अनगायैबो गोबां माने सिनेमा हल मोननो हागोन। आरो बे बाथ्राखौ दिनै बेखेवनायनि बे हाबाफारियाव सीएम सारा जोंनो खोथा होलांदों दे उननि समाव जोङो लासै लासै बेबायदिनो सिनेमा हलखौ लुलांबाय थागोन होननानै। जोंहा जोंनि जायगायावहाय बर'फोरनि ओनसोलाव जोङो 50निफ्राय माने 60-70हालागै मिनि सिनेमा हल लुफुंनो हानाय केपासिटि दङ। मानोना जोंनि बर'फोरनियाव सावथुन अनसायग्रानि आंखाल गैया। दा गतिके बेखिनिखौ जों फुल प्रेजेक्ट खालामनो हायोब्ला जोङो सावथुनखौ गुबुन गुबुन जौगा हारिनि सुबुंफ्रा जेरैबायदि सावथुन दिहुनो जोंबो बेबायदिनो सावथुनखौ दिहुनलांनो हागोन। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफि 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशन टुरनि थाखाय लानानै थाङो। आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।